जों दा बि बयसखौ लोगो हमनो थांसै आरो ना गाइस दिनै फार्स्ट टाइम सेकेन्ड टाइम जासिगोन फार्स्ट टाइमाव भिडिअ लानाय जादियासैमोन ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइम रेवटायाव फैगोन होनदों दखान अपेनिं खालामनो ओमफ्राय जों दायो लोगो हमनो थांगासिनो आरो आंजों लोगोसे दङ खोन्थागोन र' आं नोंथांमोना सिनायखायो खोन्थानायनि सिगां इन्ट्र' होना लाग्रोनोसै स' हे गाइस वेलकाम बेक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आंजों दङ विस बक्स सेकेन्ड टाइम जाबाय मैया खनसे लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय मैया मोजाङै रायज्लायनाय जादियासै मोनफिननानै डाइरेक्ट थांनाय जाबाय ओमफ्राय दिनै ज'नो बेरायनो थांसै आरोना जोङो नामा बिदिब्ला बिथांनि इउटुब चेनेलनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ बिथांनि भिडिअआव बरायनाय थाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअफोरखौ मादि जायो ना मा होनो औ नंगौ आरो नोंथांमोना जुदि विस बक्स चेनेलखौ चेक खालामफ्लाङाखैबा नुफ्लाङाखैबा डिसक्रिपसनाव दं लिंकआ नामा नायनानै नायदो नायनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय 10K खाथियाव दं हिमाचलाव थांगासिनो आं 19 तारिख हिमाचल आच्छा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो माने बर' बुननाय भिडिअ आं अके सोरखौबा आंखौ कपि खालामदों होनगोन आं खामाखै हा सिगाङावनो प्लानिं खालामखादोंमोन अके दिम्बुआ मिथिखायो माने बेलेगफोरा आं सानखादोंना खिन्थु दायो आं मानोबा बे जायगायाव थांफ्लांगौ बे मानसिया आं मानो नामखौ बुंलां मिथिखाबाय दां होमबा थांबाय थानोसै ना गोबावसो अखाबो नै बोरैबा दोमैलु जाबाय दं अके लेट्स गो अके दायो जों थांबाय दं आरोना फिरसे मट' ब्लगाव लोगो मोनलायबाय बिराद एक्साइटेड जाना दं लोगो हमनो राजिबायालाय मोजां नों लोगो मोनफेरबायमोन मोनाखैमोन ना अके गाइस नोंथांमोना नायलांबाय था जोङो एकदम पुरा जसाव थांबाय दं ओंखाम थिंखाम जाबोआखै हा लोगोफोर 10ता जासिगोन आरोना ओंखाम थिंखाम जाबोआखै जोङो दा पुरा एक्साइटेडआव थांबाय दं उदैयानो मेरायजोब्बाय आरोना जोंना ओंखाम उखैनानै थ' गाइस बि बयसा नैयानो फैगोन आरोना बेलुन सिलुन खाबदावजोबना दोनदों अपेनिं खालामगोन नैयानो अके पुरा स्पेसियेलि बनायना दोनदों आरोना थ' गाइस जोङो दा बि बयसखौ गोजौआव थांगासिनो माने बि बयस लोगोमोन नालाय दिनै बि बयसनि ओके आंनि चेनेलआ बिनि मालिक दुकान मालिक आदा ना आदा दिनै मा होनलाय इखौ फेबुलास फेबुलास मार्ट ना आच्छा मोजां लामायाव फैनानै भिउसनि सिगां जों मोनफैग्रोबाय माथो एन्ट्रि खालामग्रोबाय जों आरोना अके ओमफ्राय खैथासोआव मोनफैगोन ओरै 11टासोआवनो आरोना जासिगोनानो दे टाइमा मोनफैनानै प्रसाद मोनजाग्रोबाय अच्छा दायो बि बयसआ फैथ'वाखै आरोना ओमफ्राय दा 12टासोआवसो मोनफैगोन ओमफ्राय जोंना फैनाया एडभान्स जाबाय एसे टाउनाव बेरायनो नालाय एसे हेयार काट खालामहैनो खोमा आरोना बिराद गोलाव जाबाय डिस्टार्ब मोनो आरोना खानाया बिराद गोलाव जाबाय नालाय तेरानाम स्टाइल जाबाय आरोना बे मानसिफोरा हा होनबाय थायो गाज्रि नुयो होनबाय थायो ओंखायनो दिनै हानिसै आरोना एसे गुसुं खालामनानै इमानबो गुसुं खालामा देसुन खिन्थु एसे जखा खालामगोन आरोना अके दा हाखांबा नोंथांमोना फाइनेल लुक्सखौ नायबानो जाबाय माबायदि नुगोन बिराद गोलाव खानायखौ सिनखांबाय आरोना ओमफ्राय माने आं नोंथांमोननो बुंदोंमोन ना एसे गुसुं खालामगोन ना माने गुसुं खालामजायै जानो हादोंमोन ना मानि थाखाय जायाखै आं नोंथांमोननो खोन्थानि माने आंना नै साइडआव दाख्लै लोगो हाना होदोंमोन माने ओमफ्राय दा मिलायजायै जाना होदों माने बेखौ गोजौसिम पुरा टाक्ला खालामबाय आं माने गुसुं हाबाथाय बेखौ टाक्ला माने बया लेथ्रा नुगोन आरोना दखानि माने नापिदा आरोना ओमफ्राय दा गाइसमोन गाज्रि मोना माने 1 मान्थ बा 2 मान्थनि गेजेराव ना होफिनगोन आं पुरा गुसुं खालामगोन आरोना ओमफ्राय दायो गोलावैनो थाथ'थोंसै आरोना दासो जों हटेलनि बे पराथा जाना फैदों ओमफ्राय आंखौ नै बाजै हटेलाव फैना आंखौ चावमिन जालायबाय उइस बक्सआव जाहोबाय दं आरोना थेंक इउ स' माच एन्ड आं जानो गोसो गैयामोन मालाबानो अर्डार होना दोनबाय ओमफ्राय लांफिननायावसो दा बे जेब्ला माथो खालामनो लांफिननो होनायाव लांफिननायासै दांबाय खानाया आंनि एसे होनबाय आरो भिडिअ बानायबाय दं बिथाङा प्लेखौनो खालामाखै दांबाय दं मुथिनाया आरोना बारा गोबाव गैला भिडिअसा मोनफैथारसिगोन 10 मिनिट 10-20 मिनिट असली ना नकली लियो प्लास्टिकनिसो माथो पुरा सेम नुदों नाय प्लास्टिकसो नों दाना नायफैदो अरे नोंबोथ' असली नुदों असलीसो बुंदोंमोन ना नोङो दासो बुंदोंमोन नों असली होननानै खिन्थु प्लास्टिकनिसो दे गोजाननिफ्राय असली बायसा नुदोंमोन ओंखायनो दांना नायफैथारदों आङो हमनाय नङा दांलै हेल' बि बयस मा खबर दोङो न'आव दोङो माबाराव फैयोबालाय नोङो सरि माबा रुपायाव खिथाना हरब्रा आं एसे आं थांगौमोन ना खामजानानै गोजानाव फैदो खालामदो माहा दं नालाय सफैबाय आं फैदों रुपायाव साले का खोपड़ी तोड़ साले का सर अबे
हस्ताखे इखो खालाममारदो सानदो आरोना आरो इमान क्ल'सलि रायलायदो सानदो आरोना आङो Oh my god अभी उसका वाला वाले लोग मिलेंगे क्या जब झूठ बोला इसको Mana langsung kita nale mana yang nunggu sana. इसर गासिबो गसंनाय देग्रालायनाय नंगौ साननानै बिबुस्ते रायलायदों दारे Oke, ya. जादि रा फंबाय मिथिना Bro, satu ha. Oh, deh. Ada pura kamera लगाना तो जुदार ना सर गिरी Robin बिथांखौ लोगो मोनदो सारि मास्टार ओमफ्राय सारि मानो बनला ब्रेकआप खालामनायनो बिराद मानसिफोरा सानो आरोना आंबो जेनेबा ब्रेकआप जाबाय थायो होननानै ओंखायनो खैजोनबा लायो होनना सानो आरोना ओंखायनो बन्द खालामबाय आं दा बन्द खालामबाय ओमफ्राय दा मानसिफोरा बिराद नेगेटिभ सानोलै रायजोफोर नङाबाबो ना दा बोरै सोलिगासिनो आं भिडिअखौथ' नुथाराखै बाथारोसो भिडिअ होनो मानोबा आंबो भिउ थांबाबो भिउ थाङाबाबो बाखाथारोसो माने नङा उनाव बायो जोङो मोनबायना गोदोआवनो बिराद भिउ फायबायना जोंनियावबो माहाय फेमास जाबायना ओमफ्राय बायोब्रा गोबाव जाबा सबबो बायो बायोना बायोब्रा आं गुबुन बायाखै चेनेल नामा मा नाम आं मिथियानो आंनिया गपि ब्लग गपि ब्लग ओमफ्राय बे शेयार खालामबाय थायोमोन गोदो नुबाय आं शेयार खालामो मासे मोजां आं आयु दे नोंथांमोनसिम दिनै क्लियारिफिकेसन खालामना होबाय माने साइरि होथारामोन नालाय आरो बयबो नायनो लुगैयो नालाय साइरिखौ ओमफ्राय मानो होथाराखै सानो आरोना दायो लोगो मोनबाय नालाय बेखौ सोंना होबाय आरोना खाजोबगोन नामा इलाय Oh my god सोजोबखाबाय ऊपर उठे गेले जाऊ ना Thank you so much. Kami udah lihat kalau doom menjangkit, Pak.